खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी आरो बे समाव उत्तर प्रदेशनि सनभद्रायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायनि सायाव मोनसे गिदिर आपडेट। नंगौ, गावनि जिउखौ दैदेननो थाखाय सुबुं माहारिया गोबां खस्थ' आरो हाथा-हामा खामानि मावना रां आरजिनो गोनां जायो। नाथाय सोर मिथिनो बबे समाव मा जागोन? बेबायदिनो नखर संसार दालांनो थाखाय सुबुं माहारिया गोबां खस्थ'नि गेजेरजों भुगिनो गोनां जायो। माब्लाबा गावनि बेसेन गोसा जिउखौबो दान होनांगौ जायो। थिग बेबायदिनो मैया थांनाय सनिबार खालि उत्तर प्रदेशनि सनभद्रायाव अन्थाइ खनि गोग्लैनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो 15 मावदांसाफोरा दासिम थाबथाना दं होनना खौरां मोननाय जादों। जिउ खहा जानाय सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हाबाय होनना सुलुङा मिथिहोदों। हादोरसा आरो हादोरारि खैफोद होबथाग्रा हान्जाफोरजों लोगोसे रैखाथि हान्जाफोरा जाथाय थिलियाव बे समाव थाबथाना थानाय माखासे मावदांसाफोरखौ रैखाथि बोखांनो थाखाय नाजागासिनो दं होनना खौरां बिजोङा मिथिहोदों। नंगौ, माखासे खौरां एजेन्सिया फोरमायनाय बायदिब्ला उत्तर प्रदेशनि सनभद्रायाव सनिबारखालि अन्थाइ खनि गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो सासे सुबुंनि जिउ खहा आरो 15 सुबुंफोरा थाबथानानै दं आरो रैखाथि हाबाफारिया बे समाव सोलिगासिनो दं। बे जाथाया सनिबारखालि सनभद्रानि अबरा पुलिस थानानि सिङाव थानाय बिली मारकन्डी खनिनि ओनसोलाव जादों। रिलिफ अपारेशना बे समाव सोलिगासिनो दं। एनडीआरएफ आरो एसडीआरएफनि अनगायैबो मोननै गावारि कम्पानि आरो अबरा थार्मेल पावार प्रजेक्टनि रैखाथि हान्जायाबो सनिबारखालि रैखाथि हाबाफारि लादों होनना जिल्ला बेंगिरि बद्रीनाथ सिंहआ फोरमायदों। बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला गोग्लैनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जिल्ला मेजिस्ट्रेटआ बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायगोन होनना बुङो। सासे खामानि मावग्रा छोटू यादवआ फोरमायनाय बायदिब्ला कर्मासाराव थानाय छोटू यादवआ मालबे सिङाव थाबथाना थानाय सुबुंफोरनि गेजेराव बिनि सानै फंबाय फारियै संतोष यादव आरो इन्द्रजित यादवआबो दं। उत्तर प्रदेशनि सासे बिफानारिया फोरमायदों दि जेब्ला अन्थाइ गोग्लैनाया जादोंमोन अब्ला खनिनि थावनियाव 1 डजनसो सुबुंफोरा खामानि मावगासिनो दंमोन आरो बिनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाय जागोन। बिथाङा बुंबावदों दि बे जाथायनि थाखाय दायनिगिरिफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन। गुबुन सासे खामानि मावग्राया फोरमायनाय बायदिब्ला गोग्लैनाय समाव खनिनि जायगायाव मोन 9 कम्प्रेसार दंमोन, जेराव मोनफ्रोमबो कम्प्रेसारनि थाखाय सासे सुबुंखौ बिबान होनाय जादोंमोन।